सानथामनि हाबाफारि लानानै दुलाराय गुदि बाथौ आफादनि दिनैनि बे हांख्रायनानै लेंहरजानाय मानगोनां गासैबो आलासि आरोबाव गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय सफैनो हानाय गासै बाथौ सिबियारि डेलिगेट्स नोंथांमोन आरोबाव आं खोनानो मोनदों नेपालनिबो बाथौ सिबियारि डेलिगेट्स दंफैयो आरोबाव नागालेण्डनिफ्रायबो बाथौ सिबियारि डेलिगेट्स दंफैयो होननानै बिथांमोननिसिमबो आरो बांलादेशनिबो बाथौ सिबियारि डेलिगेट्स दंफैयो होननानै आं खोनादों बिथांमोननिसिमबो आङो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय थारैनो आङो गोसोआव जोबोद मोजां मोनदों सानथामनि हाबाफारि लानानै जितु दुलाराय गुदिया बाथौ आफादा बे बाथौ धोरोमखौ हमथानानै लाखिनाय आरो फोजौलांनायनि थाखाय गोबां आयदा एबा आयदाफोर लानानै जितु सावरायनाय मेल बे मेलाव निश्चय बे धर्मखौ बोरै फोसावनांगौ एबा बे धोरोमखौ बोरै लाखिलांनांगौ बे धोरोमखौ बोरै साबसिननिफ्राय हामसिन खालामलांनांगौ बेफोरनि सावरायनाय आयदाफ्रा निश्चय आफा इसोरनि नाजानायाव बा हेफाजाबाव मोजाङैनो मोजां जागासिनो दं होननानै आंहा फोथायनाय दं दा जायखिजाया जों जेखि धर्मआव थाया मानो बयहाबो नंगौ सोरबा गुदि बाथौ आफादनिफ्रायनो गावनानै सोरबा ब्रह्म जाहैदों बा सोरबा हयथ' सोरबा ख्रिस्टान जाहैदों बा हयथ' सोरबाया बिभिन्न धर्मआव बारस्लायदों जेखियानो जाया मानो आंनि बुजिनायाव जोंनि बर' हारिफोरनि बर' जाथिनि माने गुबै धर्म होनोब्ला बयबो बाथौखौनो होननानै सिखार लाग्रो बाथौआनो बर' जातिनि गुदि धोरोम आरो धर्मजों लोगोसे दिनै गुदि बाथौ आफादा गावनि कालचार लेंगुवेज बेफोरखौ लाखिलांगासिनो दङ होननानै बा आयदाफ्राव सावरायो होननानै आं मिथियो दा जेखियानो जाया जायफोर डेलिगेट्स एबा जायफोर बिबानगिरिफोरा दिनै बे बाथौ धोरोमखौ फोसाबनाय एबा फुवारनायनि थाखाय जाय थांखिफोरखौ लानानै नोंथांमोना खामानि मावगासिनो दङ बियो मोजाङै मोजां जाफुंलांथों आरो गुदि बाथौ आफादा बर'नि गासिबो राव कालचार बा धोरोम बेफोरखौ हमथानानै लाखिनायनि बेलायाव सरकारनिफ्राय जिखिनि हेफाजाब एबा मदद होनांगौ जोङो जेब्लायबो नाजाबोदों आरो मावबोबाय थादों दिनै हय सरकार गैया जानो हागौ किन्तु जोंनि हान्जानि सरकार गैया जानो हागौ बेलेग हान्जानि सरकार दं जों किन्तु जेब्लानाखि जोङो दिसपुरावबो आरो बिटिसिआवबो जोंनि बिपिएफ हान्जानि सरकारा दंमोन बे नैथि बाथौ सान लकेल हलिडे रेस्ट्रिक्टेडथ' नङा लकेल हलिडे हिसाबै आसाम गभर्नमेन्टखौ मानिहोनाया जोंना बेहायनो दंजोबो रिमन दैमारि आदामोन दङ बिसोरो मन्थ्रिमोन सरन बर' बिसोरो एमएलएमोन आब' खनला बिसोरनो मन्थ्रिमोन बा जोंनाव 9 जन 10 जन एमएलए मन्थ्रि दंमोन बे समावनो बे आसाम गभर्नमेन्टखौ बे बाथौखौ मोनसे सिक्युरिटि होनो हानाय जादों आरो सरकारा फैफिनोब्ला
निश्चय जोङो बाथौनि जिथु नियम जिखिनि सहाय जिखिनि हेल्प नांगौ बा जिखिनि सहाय होनो हानांगौ बाथौखौ फोजाखांनाय बा लाखिनायाव बिनि खामानिखौ जोङो आरोबाव होलांबावनो हागोन जिहेतु जोङो सनमान होनांगोन गुदि बाथौआनो बर'नि मोनसे धोरोम होननानै सिनायथि मोनखाबाय जिहेतु बेखौ फोथांनानै लाखिनायाव सरकारिबाबो जिखिनि खामानि मावनांगौ आङो गोदानै सरकार फैफिनब्ला होलांबाय थागोन होननानै आं नोंथांमोननो खोथा होबाय मददखौ मोनबाय थागोन आरो आङो एसे आगोलाव बारहुंखा बिथांजों रायज्लायदों आङो बिथाङा माबा प्रजेक्टनि सिन्था खालामदों देनां सरकारफोर फैबा खालामना होजागोन होननानै आं खोथा होबाय मोनदों दे सरकार फैब्लासो खालामना होनो हागोन आङो बेखौ होननानै बुंदों जायखिजाया फैग्रोथोंसै सरकारा फैना फैया निस्सय गुदि बाथौनि जेसेबां सिबियारिफोर दङ नोंथांमोनाबो जेब्ला मंगलबार दिनाव आर'ज गाबो बे समाव बिफेबा सरकाराव फैफिनथों होननानै आर'ज गाबदोंब्ला नङा होमबा खेबसे होनबाथ' फैबाय जोङो नङा होमबा बिफेखौ सरकाराव फैफिनथारथों होननानै आर'ज गाबनाय नोंसोर मा बिदों होजोबगोन आङो सरकार फैबा मिथिबाय फैनो होगोन खिन्थु फैनायनि सिगां बिनानै मा जानो जोंहा दा जेबोआनो गैया जोङो फैहोथार जागोन जेखि जाया दा बेफोर पलिटिक्सआ आलादा खोथा आं दहाय बै BBC बर' बाप्टिस्टनि माबा सभा जादों बेवहायबो आङो खुलाखुलि बुंबोदों इसर आफा इसर होननानै जोंखौ बिफेखौ गभर्नमेन्टआव लाबोफिनथारथों होननानै आर'ज गाबना फैदों बैयाव भैरबकुन्द समस्याव बेखौसो आर'ज गाबना फैदों आरो इसोरा दंब्ला बिसास खालामनानै खामानि मावो जाफुंसारो होनना बुंदों आरो दिनै फुङावबो आङो खुलुमनासो फैखायो नालाय फुङाव इसर होनना बुंखादों आंनि साननाया मोजां जाफुंदों आरो जों गभर्नमेन्ट दाफिननो हाथारथों इसर बेबादि खुलुमना फैदों दहाय फुङावबो थारमाने दैलि फुङाव आफा इसोरखौ आङो गाबज्रिखायो खेबसे खुलुमखायो आर'ज गाबनानै फैयो आं दा बेखौ खोन्थादों नंगौखौनो खोन्थादों इसोरा गैयामोनब्ला दिनै जों मानो गाज्रिबाय थादों दंना इसोरा दं इसोरनि अननायावनो नोङो दिनै मानसि जानो हादों इसोरनि अननायावनो गासिबो इसोरनिनो सोरजिनाय नंगौना नङा आफा इसोरनिनो सोरजिनाय जोङो गुदि बाथौ आफादनिफ्राय जेनेबा बाथौ बोराइ बाथौ होननानै बुङो बा जुदा लेंगुवेजजों जों बाहायो खिन्थु एखे उद्देश्यआ जोंना जाय जेरावखि थाया मानो जोंनो नांगौ शान्ति जोंनो नांगौ गोजोननाय जोंनो नांगौ खौसेथि जोंनो नांगौ ओनसोलनि जौगाखांनाय नङा होमबा बेनो ओंखायनो बारा गोबाव समय लाला नोंस्रा गोबां आयदा दङ जायखिजाया आंना आर'ज गाबथ'बाय खावलायबाय नोंथांमोनाबो बे मंगलबाराव आर'ज गाबोना बेवहाय एकदम बिफेकनि नामै आर'ज गाबफादो खेबसे दे थेंक इउ गोजोनबाय